हासिनायखौ हमथाबाय थाबा अन्थाइ जायो ओरैनो हिनजावफ्रा हासिनायखौ बांद्राय हमथाबाय थायोना ओंखायनो गल ब्लादाराव खिथनायाव उदैयाव अन्थाइ जायो फिसा आं एसे डक्टरबो नालाय हासिनायखौ हमथाना बे गाज्रि बाथ्रा नङा हमथाना हासिनाय खिनाय हमथाना गाज्रि मोनो बिदि होनबा आं माने साइन्सबो एसे फरायखांनायखायनो लाजिनो ओंखारलाय लाङा दा आं मानसियानो दाबो फैया एथ' गोबाव जिखुनु जा बिसिनाव अनलायबाय थानांगौ बुनांगौब्लाबो बिसिनाव उन्दुलांफुनाव थाव सोला आरो फिथाइखौ बुनांगौ दंब्लाबो उन्दुलांफुनाव खेबबानो सोलानानै बाहेरायाव ओंखारनानै थारखि आं मा मिथिगौ माबा मोनसे बुंबा बिदि बुलायनो नाङा गाज्रि आङो 7 मिनिट थाबावगोन रायजोफोर जिखुनु आंनि गोसो गोरबोनि अननायारि सिबिनायखौ नैबे प्रग्रामखौ सामलायगिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा जासिनानै दोनहरबाय नोंथांमोना बिराद लैहोर लैहोर फैनानै बेयाव आरोखि दुंब्रुद बिसिनाखौ गारनानै बे प्रग्रामखौ गाजा गोमजा लैहोर लैहोर जाफुंहोफैदों बेफोरबायदि मानसि मोननांगौआ आजिखालि बिराद थान very difficult to get such people in the world nowadays. नङाबा नोंथांखौ बिदिनो थायो सा दा ओंखायनो बयखौबो खुलुमहरबाय आंनि अननाया नोंथांमोननि देहा सोलेराव सिथाबनानै थाबाय थाथों बिदि आरोखि देहायाव अननाय थाबासो आंनाव फैगोन नोंथांमोननि अननाया फैसा महरै आंनाव फैगोन आरोखि ओंखायनो आं खुलुमहरबाय जोबनायाव बयखौबो गोजोनथोंसै